Bisi brum brum no Diwali tero hingka hingke Rammohan Pujari Parani luwaji mungbai toling mutai ter palaijago eba khlaijago. 1981 bisini simi chengjakmani taklaibai 44 years bisi buri chiburi wngkha palaijakmani toling mutai no taklai Diwali ni salo haino hai palaijak phirka toling kamini mutai tero thangwi manjagui kha narwayongui MLA Biswajit Koloi MDC Kones Deborma Subzonal Chairman Shantanu Deborma YTF ni West District President Jiten Deborma no khawi Chandra Doirupini te kubuni juda juda adongrok manjakha Rammohan Pujari Parani luwaji mumbai no taklai buhain hai hohom dodom ni bisingti naithok nukthong ni bisingti Diwali tero toling mutai terno raidani bisingti palaimani nukjakha. Sini pandani acok pangkasing sai kelangka. Or toling mutai mo tini niya. Near about 180 years. Pray 180 bosor sekani kok boro oro payo kebang manusia nargai mutai riwo boroni asa akan kapuro nongo om hai kai lai bumat balai kolok obuni. Tai om hai tini hai om mela morok ngkha chini राजनीति नि से उर्दे पॉलिटिक्स नि से ते कुसुबो दंगै जों म हाय उत्सव दीपावली हाय के जों तो दीपावली से जों तामहिन काली पूजा हंता जोंखाय हाय के दिवाली दिवाली हलायता इनका ओ दीपावली जोंखाय दिवाली रो हलायो इनका जों तो बयास हिंदी रो उमायाबा चिन पारन बरो बसं बा तामते ताम बरो दीपावली हिंजनाबा ऐ दिवाली तिनी दिवाली पूजा ब्ले साके जों हमदेन सालाय फै हायपन चिनी जे सिरिसि तिनी सिमिनो ओ जे काली मताय अबनो जों फालाय फै मो साना थाके ओ टोलिं त्रिपुरा जगो मा त्रिपुरेश्वरनी ओलो हंके ओ टोलिं नो सबसे त्रिपुरा जो सिनी जागो ओ जे मनफट नगर हायके ओ रामनाथ ठाकुर पारानी ओ जे टोलिं मताय अब सारा त्रिपुरा करंजा सारा त्रिपुरा बरक साइमानो एबं ओ जागावो आं तिनि साना मजुमखा मसे जों जरायफुरनि सिमिनि खनाव आनि मा सं बाबु सं आनि पारानि जतो अकरा रक आगे जों जरायफुरन टोलिं मताय थांगै ओ काली मतायनि दिनो अरनो बुश्री फायो ओ मेलाव फाइनो गोबां मा बरक जों जरायफुरन सिमिन जों खनायफै आं पारा तोरि यानो रक सि आन बाखा सिनियाफो नंमानो आनि पारा जंपुजो नायं एकदम बिसिंग हायसि हायपनो जतनो साइमन ओ टोलिं मताय हिंके बेलाखिन फेमास जों ओ चिनि जे लाइबुमा चिनि जे बरकनि सिरिसितिनि जे जों पालाय फाइमानि अबरनो जों रमिनारन बेलाय दरकार तिनि साना थांखै मोहाय कैसे कसाम चिनि हेरिटेज और मंदिर दंगो फिर 180 बोसोरनि जे जों मानलाय फाइमानि जे 1981 नि सिमिन जोंरो टोलिं मतायनो जेबाबे लबोय फाइलायो अन्य जागा हंगा किन्तु ताइबो अमक कुवार स्काय खारजागै ताइबो कतर खैसन मेलारो खाइजाकामो मो गोथां काली माता दासिं सानाखासि नक्रारो मो बेलेग गोथां अर गोबां मा बरनि जे सानमारक गोबां मा बरक सक्सेस बुंलाखा गोबां मा बरक अबनति रिजाल्ट बुंनानै दं अमहाय कैसे गोथां अ मन्दिरो जोंखि दमनो ताइबो डेभलप खयै ताइबो कतर खयै तिसाय मान खम अ टोलिं मतायनि से उलो गोबां मा मन्दिर आसे खातिर बराजो फियाबा आमरा हंके हहम दंखाय पालै जागो फियाबा चिनरखे चिकन सान खायजागै दं अबरक जों चिन्ताधार नामा खायनाय अबरनो जों ताइबो सार्वजनिन खाय माति सानाय अमाय गोथां चे गोथां अ चिनि काली मातानो जों अ टोलिं मतायनो जों ताइबो देश दुनियानि बिसिङाव पिरै ताइबो हहम ददंनि बिसिंतै
धर्म तो जों खायो थिंनो दङ हायबोनो जों धर्मनि सायाव उर्दे खायो अनो सार्वजनिक गायसे जों उत्सव कायसा फेस्टिवल खायो जों अ तलिं मताय जों ते काहाम के माति सानाय बाय जिन बरं मनां एम बिसे सामानिखौ ब्लेक नां जाखां अ तलिं मतायनि जे समागम अ तलिं मतायनि जे बरक फायो बिराद आकार बरक मरन हायसि साना थाखौ मांकान्तानि सिमिन या गजरा मनफोर्ट लायो बरं गोबांगो जोंबोनो तेब नायथक खायो खायनानि हिंगे जोंङो तेब मेन पावर नि दरकार एरियानि लकेलिटी नि तेब कोऑपरेशन दरकार आंगाबोनि बागैनो आं जेफोरनिसिम एमएलए ओंखा आं खोनाखानो चिन्ताखौ चिन्ता दिरेन सावका फना नों मा फायनाय आं मानसोका फायनो बायसि मिंगला जोंबो किसा सुबाना नांगौ थांनाय बोसोरनि सिम आं चेष्टा खायगा अ जिनि तलिं मतायनो जों बाहायके ताइसा सरकारि सुजुग सुबिदा दिवै ताइ नायथक केतिसैमा बेयाबा थांनाय बोसोराव जों बिसि सुबाय मानलिया किसा दरा दुखुनि बागै पयलानि बागै काहामके सुबाय मानलिया दाख्लै बोचिनि आटा दिरेन आरो बार बार फोन खायहरका फना नों किसा मा सुबा सेना जसा खायबान आं रेडी जों महायकेनो जिनि आरडी ब्लक बेलबारि आरडी ब्लक चेयरमैन बीडीओ सह खयै प्रोटेक्ट द लाइन डिपार्टमेंट नगै मीटिंग खायमान या गलो जतन किसा मेसे सुबांले गसेका बरक होइस सो इन फ्यूचर ताइबो काहाम खयै लाइटिंग रुवै ताइबो स्टेज काहाम खयै ताइबो ऑर्गेनाइज काहाम खयै बस कां दिनो जों मातला माने अटलिंग मतायनो धर्म निरपेक्ष जों राजनीतिनि से उर्दे तलांगै अ फेस्टिवल जों मा खालने खाजन तखौ दैबो खुब आं तानि बागै तिनि साइट अंगै जों उत्सव अंखाव खाचिन कायसा मिलन हायसि जों अर आदान प्रदान शेयर खायमानो जिनि अ स्टेज तिनि अर जों सुदु कालिमाताय सिमिनिया महाय फेस्टिवल महाय स्टेज कायसिन बागै कताल सोंनानि बागै जनो सुजुगरि मन मेला गुल लायखा नगो थांलायखे खानाके ते बासाय मालिया हनजिमेन गागले जिनि सार्थं जोंरा फाइमिनि किसु ना किसु सर्वे थानन दरकार तासिं नुखा जिनि मामिता जिनि कल्चर जिनि ट्रेडिशन गोबां कमाय थांका जों अबरन रुतुगि मा करलाय फने खाजन तखौ देबो खुबसु जों दिनि हायदिनो हैप्पी दीपावली थिंनो तंगो जों काहाम एकदम दीपावली अमंखा लाइटिंग उत्सव मंखा सार्वजनिक जिनि भारत वर्ष अंके बेलायखेन तिनि যত জায়গাও শুধু তলিং সিমিনিয়া হব সারা ইন্ডিয়া ও সারা ওয়ার্ল্ড ওয়াইডে তিনি অ উৎসব তিনি ফেস্টিভেল তিনি নাইথক কাছেন যতন মানাইলাই মং খালাই তিনি কাছে ফেস্টিভেল তিনি হাইদিনো অসে সিনি সিকলা সিকলিও দङ জায়গাও যিনি মা ফারাও দङ প্যারেন্টস রক দङ তিনি जों কাছালে বখাও প্রতিশ্রুতি মানার লাইনাই অবখে তাম হংকে जिनि समाज जिनि सोसाइटी एकदम ताव जतन थ्रेट कतर अ थ्रेट अंखाय तामो ड्रग्स जतन थ्रेट अंखा जिनि ताबो जिनि सेरेरक नेसा बाय करंगै ड्रग्स आव जिनि सोसाइटी 60% बरब्रक नि लाइफ बर्बाद दिगि थाङै दं नर नुखना गोबां मानसिया दिन लामा करबै राबार बागाना हाबजा bolong bisinga habja omtimang kabang malay agor trosor thani bumo fa sakri khang barbar masau bumo fa sakri khayu chung rangbo kahamin kam khayu agor talo dui din dal nok butong sin boron tam kabang ma phiaba bumo fa office thangai payo obsa bor thang bor khai tam khai dong sung saimanya kabang ma se rok din taw na thang nai di kona kona o habai ओ ताम गबनो आयंग ति किनारा थांगै जिनि जेरो गोबां मासेरो ड्राग्स नावै तिनि स्पइल दं अब साबनि बसा निनि आनि बसा सोसाइटी ओ समाज जों जतन थानसा खायनो अ ड्राग्स नेगे जों फाइट मा खायनाय आं जारा पेरेंट्स अबरम जों मा सानाय आं सानो जों कायसा को तिनि हायदिन साजाने को याहबन मासाव जों नग माल मातर लिलायो तक पुन जों लिलायो वाक लिलायो जों सारि सानजा कलाकलायके अ आनि
buntu nogoto phai ni sung lutugu o tok ani tok lirmani nogoto hapai ni sung lutugu sung jen no sung liri tongo chini mal mata rokno phiaba khazan takok te bukuk song sung chini basa tini nogoto phai phai sung khus koroi sung basar nom ske hamjago bolong se sung basar na ke sung to khus khai bi o ani sere salcha nogo phai angke borok thang tongi khana abo sung cinta makhaina kido salsa din bini life onek kisum thangmano sung jodi dol hamiya kalai thangkang ke o basani jibon jung orun pai thangnai nung jespan rang aji tongdi nung maragla